नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आं मोनसे भिडिअ आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों आन्दो। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनगोन मितुराज, मृदुस्मिता, हास्थाय बसुमतारी फाव खालामनाय नुनो मोनगोन। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जायाखैनो। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानायनि उनाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैबावगोन। आङो नेनानै थाथ'दो। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव।